मुसाहारि फंबाय बिथाङाबो गोबांथार रां गारनानै बे सावथुनखौ दिहुनदों हयथ' नोंथांमोना बयबो बे सावथुनखौ नायदों बे सावथुनखौ नायोब्ला जों ओरैबायदि फिल खालामो बेखौ जोङो मोनसे नेशनेल लेभेलसिम बे सावथुनखौ जोङो दिन्थिनो हायो आरो दिनै बे टाइमनिफ्रायनो आङो प्रडाक्शन बेनिफ्राय दा बिदिनो ग्र' जानायखौ नुनानै जोबोर मेदाम पारुल बरालि बर' बिथाङाबो दिनै बे बोसोराव आं गोबांथार रां इनभेस्ट खालामनानै टाइमखौनो होनो हायासै जोंनि बर' नेक्स्ट सावथुन फिल्माव मुलुगखौ मोनसे मोननै लेभेलसिम फिल्म लांनो आंना थाखाय नाजादों रायज्लायगासिनो दङ दा थाबैनो आं बिथांमोन नोंथांमोननो शेयार साफ्रोमनोबो खालामनानै होगोन जायफ्रा थाखा फैसानि खोथाखौ सिन्था खालामाबालासिनो बर' नोंथांमोनाथ' सावथुनखौ मिथिखागौ गोजौ जानांगौ थाखोनि आंना दिहुननानै आरो बे सावथुनखौ जोङो कम्पानि दङ बर'फोरनि दा अनगायैबो जोङो गुबुननो दख'ना नायहोनायनि दा बेबस्था बिदिनो आङो खालामदों वेभिं बानायदों जिखिनि सेक्रिफाइस होदों दा जाहाथे बेनि जोंनि थाखाय बर' बिथांमोन हिन्जावफ्रा साफ्रोमनोबो गोसो गोरबोनि साबायखरखौ रां बावहरगोन खामायनायनि आरो थाखाय जोंनि एसे साफ्रोमबो बर' रायजो राजा मदद नोंथांमोननिसिमबो आङो रोजा बेनि रोजा थाखाय साबायखर जोङो माने बावहरगोन वेभिं बानायनाय मानोना जादों आरो नोंथांमोना जाहाथे जोंनि जोंनि बर' बर' सावथुनखौ ओरैबायदि हिन्जावफोरानो अनसायो फाननानै जाहाथे जोंनि जाय अनसायनायनि माबाखौ थाखाय जों बिजनेसखौ बर'फ्रा दिनैनि दिनावहाय दा बेनि थाखायनो बोसोरसेयाव आंना मोनसे ब्रेन्ड दङ 40टानिफ्राय बिबार दा बेनिनो आङो 50टासिमहालागै जोङो खामानि सावथुन मावो दिहुनग्रा जाबाय आरो लोगोसे बुंनो आंना थाङोब्ला गोदान बुटिकबो खुलिदों नर्थ इस्टआवहाय बर' हारियानो बयनिख्रुइबो बेस्थ' बांसिन जानानै दं सावथुन दिहुनग्रा मोनसे जाथि हिसाबै दिनै हिस्ट्रियाव लिरनानै दोनजादों दा गासैनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय जायखिजाया गाब गैयै जायख्लं आरो बेवहाय ससियेल मिडियानि गेजेरजों संगिनानि खानाय सिननायखौ जेब्ला नुदों आं ओइदिनखालि बिराद एक्साइटेड जानानै दं नायनो थाखाय गमामायै दिनै जोङो ट्रेलारखौ नुसिगोन आरो जोंहा बिनानाव संगिनाखौ साबसिन नुदों सिगांनिख्रुइ खानाय गैयैखाय दा आं आसा खालामदों नोंथांमोनाथ' खावसे नायबाय जोंनि दाहा सावथुनखौ आंबो गाबफेरामोन खिन्थु इसे गाबदों बांसिन गाबबावगौमोन बे हेलेनानि थाखाय आं गाबाखै बारा बे ओम प्रकाशखौ आंनिख्रुइ बोराइसिनखौ हेन्डसाम होनबाय थायो आं खेबसेबो हेन्डसाम मोनाखै जियानो जा बयबो सावथुननो नायनो नेनानै दङ आसा खालामदों जाय गाब गैयै जायख्लं बे सावथुनाबो जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे मोजां सावथुन जागोन आरो जोंनि बर'नि हारिमुखौ आरोबाव आगानसे जौगाहोगोन बेखिनिजोंनो गाब गैयै जायख्लं बे ट्रेलारखौ बेखेवबाय होननानै आं फोसावबाय दा जिउन फंबायखौ प्ले खालामनो थाखाय खावलायबाय थेंक इउ गोजोन्थों